दानि बोथोराव रावबो रावखौबो गोथौवै दाफोथाय। दानि बोथोराव रावबो रावखौबो गोथौवै दाफोथाय, मानोना नोङो जायखौ गोथौवै फोथायगोन, जानो हागौ बियो नोंनिनो सुथुर। गोथौवै फोथायनायानो मानसिनि गेदेर गोरोन्थि। सोरबा नोंनाव मानिबा इसाराजों मदद बियोब्ला आरो नोङो बिनि सायाव जेबो मिथिया हसियानो बिनि मदद एबा हेफाजाब खालामनो ओंखारोब्ला, बियो नोंनि जिउनि बेसेबा गेदेर गोरोन्थिबो जाहैनो हागौ। बेनिखायनो गुबुननि मदद खालामनायनि सिगां बिनि सायाव मोजाङै बिजिरग्रो, जाहाथे नोंनि मददआ नोंनिनो सुथुर जाया। आं बुङाखै जे सोरनिबा खैफोदनि समाव मदद खालामनाङा होननानै, बेनि सिंनि माखासे थाखोमानाय रावखौसो बुंदों आं। मानो होनोब्ला आथिखालनि मुगायानो गिदिंखन मुगानि जोबथि गेदेर खैफोद गोनां मुगा। बेखौ सम आरो बोथोरनि थासारियानो फोरमायगासिनो दङ।